लोगोफोर देग्लाय बिराद लस जाबाय जोंहा। नै आलु माइलिया सेस सानथामसो नायियावनो सेस सेवजोब्बाय, सिखिरि एम्फौ बाजोबदों, अबस्था गैखाया माने अयथासार लस जाखाबाय। बासिगासिनो ना जोङो। खासा मोनसेयाव सेरथाम अबेबा सेरब्रैल' थादों, ओरैबायदि लस जाखाबाय माने देग्लाय बिराद लस। अमा लाबाय, अमायाबो थैबाय, माथाममोन अमाया मासे थैबाय, आरो बोरमा दङ, बोरमायाबो माबा, बोरमा बिमायाबो मासे थैबाय, आरो आलुआबो नै आलु माइलियाबो सेस सेवजोब्बाय। बिराद लस जादों देग्लाय, मा खालामनो, मा खालामनो, खाफाल गाज्रि देग्लाय नुदों जेरैबो लस। आलु गेसावा नै लोगोफोर माबायदि ओंखारदों, खासा मोनसे इयो खासा मोननैनि, खासा मोननैयाव इसेनि ओंखारदों नै आलु गेसावा। एम्फौ बाजोबदों, सिखिरि एम्फौ। लोगोफोर देग्लाय बिराद लस आरोखि, माने आलु माइलि दोनदोंमोन न' गंनै बानायनानै सेस खासा मोनसेयाव माने सेरथाम अबेबा सेरनै बिदिल' ओंखारदों, सेवजोबनानै माइलिया। देग्लाय माबायदि आलु गायबावगोनथाय सिन्था नागिर मोनाखै, अयथासार लस जाखाबाय आरो माने सानथामसोल' नायाखैमोन, इयावनो सिखिरि एम्फौआ बाफबजोबनानै एकदमबारे एम्फौआ अबस्था गैखाया, माने माइलियानो गैखाला होमबाबो जायो। मालायफोरना जागोन जायाखै मिथिया, जाहाना जि लस जाखाबाय। लस माने बिराद लसखा देग्लायो, अमा थैनाय लस, बोरमा थैनाय, दाउ थैनाय, अमा माथामाबो थैबाय, बोरमा लाबाय, बोरमाया माबा दं, इयावबो बिमायानो थैलायबाय, आरो दा नै दाउआबो खेनसेनो थैजोबनानै बिमा मानैल' थालांदों। लोगोफोर बिराद लसखा देग्लाय, खाफाल गाज्रि, सिन्था नाग्रोमना गाबनोसो ओंखारबाय आङो दुखुआनो। नै दा बासिगासिनो जोंहा अयथासार माने ओरैबायदि लसखा आरो। बैथ' गिसि जाजोबदों, अबेबा अबेबा गिसि जाजोबदों नै गिसि बासिनाया नै सेस अबस्था गैखाया माने एम्फौ जानानै नै आलुआ। बाबा नै डायनासर डायनासर।